गोजोन्थों। नै दिनै जोंहा 1915 नं लाहारीपारा गुदि फरायसालियाव 13थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिदों। बेवहाय आंखौ गाहाय आलासि हिसाबै लिंना लाबोदों। आङो साबायखर बावदों मावथि बिथांमोननिसिम, जोंहा रुपै प्राइमारि बर' साहित्य सभानि बिबानगिरि बिथांमोनखौ आरो गोजोननाय मोनदों। दिनै गोबां फोरोंगिरिजों लोगोसे फरायसा फरायसुलि आरो जायफोर जोंहा टप 10 मोनदों बिथांमोनखौ बरायनोबो लिंहरनाय जादों। बेनिखायनो बेसेबा एसे मोजाङै गोमजोरै बे जथुम्माया जाफुंगासिनो दं। आं बेनि थाखाय गोजोननाय बावहरदों। दिनै नैबे बर' थुनलाइ आफादनि 10 नभेम्बर बे 10 नभेम्बरखौ मानि थाखाय फालिनाय जायो? बेयो जोङो बुंनो थाङोब्ला जों आगोलनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ। जोंहा बर' हारिखौ फेहेरनो फुवारनो बर' रावखौ गेवलांहोनो थाखाय मोनसे आफाद नांगौ जानायलाय 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव बे आफादखौ खुंनाय जादों। आरो बै समनिफ्रायनो दिनैसिम बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोना बर' थुनलाइनि जा हाबाफारि जा समस्या बिजाबनिफ्राय जागायना फोरोंगिरिनिफ्राय जागायनानै जि जोंहा गोनांथि दं बेफोरखौ आसाम सरकारजों जुजि जुजि गाव गावनि समस्याखौ समाधान खालामना लाबोगासिनो दं। आरो जि बर' एमाइल फेहेरनाय मिडियाम फसंनाय बेखौ फारि फारि मेट्रिक थाखोसिम खालामनायनि उनाव आरो थांनाय बोसोरनिफ्राय हायार सेकेन्डारि थाखोआवबो बर' मिडियामखौ बिथांमोना नारा नाथा जुजिनानै थिसननो हाबाय। आरो नै देग्लाय 2025 मायथाइयाव बर' मिडियामजों हायार सेकेन्डारि फाइनालखौबो होनो हानाय सुबिदा जोंहा बर' थुनलाइ आफादा सुबिदा खालामना होदों। सार दिनै दं होननानै सानो नामा सार? गाहाय फोरोंगिरिनि खामानिखौबो आङो मावबोबाय 10 बोसोरानो। आरो लोगोसे बर' मिडियामनि फरायसाफोरखौबो आं जेब्लाबो थाफागासिनो दं। आरो दिनै जा बायदि मोनसे समाव सफैबाय बर' मिडियामा बेसेबा गोजौ थाखोआव दावखोबाय होनना बुंनांगोन। मानोना मेट्रिकआवबो मोजां रिजाल्ट खालामनो हाबाय, डिस्टिंसन मोननो हाबाय। जोंनि टप 10 लागै मोनफा मोननै जोंहा फरायसाफोरा आवग्रिना लाबोनो हादों। बेवहाय फोरोंगिरिफोराबो बेसेबा थुलुंगा होदों। बिथांमोननि नाजानाय फरायसाफोरनि जा गावसोरनि नारा नाथा नाजानाय मोजां रिजाल्ट खालामगासिनो दं। बेनि थाखाय आङो बेसेबा गोजोनथाव होननानै फोरमायनो हायो।